खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै मोनसे रादाब नोंथांमोननि सेराव आंनि बयबो लोगोफोरनिसिम मोनसे रादाब आं फोसावनो सानदों। बेनो जाबाय जोंनि दानि गोदानै थिसनजानाय एबसुनि एबा जोंनि बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ माखासे बिथाङा एनडिएफबि केडार बा लिडार्स माखासे जोंनियाव जा दरमाहा हाबोमोन बिनि बागै माखासे बाथ्राखौ बुंदों बिथाङा। जेन बिथाङा जोंनि एनडिएफबि लिडार बा केडारफोरनि सिगाङाव सोङाबालानो माखासे बाथ्राखौ बिथाङा गावनो अभार स्मार्ट खोन्थानानैसो मावखो ना माखो ना बिथाङा बुंदों जों बेखौ बुंनो थांला। नाथाय बिथाङा बुंदों जे एनडिएफबिफोरनि जायफोर सेंग्राफोरनि दरमाहा हाबबाय थायो 6,000 बिथांमोना मान्थलि मोननांगौखौ मोनगासिनो, बेबायदि बाथ्राखौ बिथाङा बुंदों। नाथाय मान्थलि मोनो ना मोना बेखौ बिथाङा सोरबा एनडिएफबि लिडार बा केडारनाव सोंनांगौमोन। दिनै मास मोनब्रैजों मालाबा खेबसे, मोनथामजों मालाबा खेबसे, एकर्ड जानायनिफ्रायथ' नै 9 माससोनि उनावसो खेबसे मोनदों। बिथाङा मोनथिया हसिया माखासे बाथ्राखौ बुंदों। आरो जितु गभर्नमेन्टआ 4 लाखै होनायनि जितु बे एकाउन्ट जोंनियाव जायफोरनियाव हाबो 4 लाख होनायनि पलिसि बेखौबो मावगासिनो, बा माखासे मावखुलिफोराव मावफुंजोबनो हायैखाय बे प्रसेसा बे खामानिया थाथ'दों होनना बिथाङा बुंदों। नाथाय जोंनि एनडिएफबिनि जायफोर केडारफोर माखासेफोर जायफोरहानोखि एकाउन्ट गैजाया बिसोरथ' बे दरमाहाखौ मोनबावा। 4 दानदों, 3 दानदों, 9 दाननि उनाव मान्थलिथ' मोनखाया। सिगां खेबफा खेबनै मोनदोंमोनब्लाबो, नाथाय जायफोरा एकाउन्ट गैया बेहाथ' गैखाया। सोरहाबा लिस्टआनो गैखाया। दा बिसोरनिखौ बोरै खालामनाय जागोन? जायफोरा जोंनि आफादनि अरिजिनेल गुबै बिथांमोनानो माखासेया लिस्टआनो गैया। दा बिथांमोननिखौ जों मा खालामगोन? माखासे एनडिएफबिनि लिडारफोरनियाव बा केडारफोरनियाव सोंनानै बेफोर बाथ्राखौ सावरायलायोबा मोजां जायो। दिनै बयबो जोंनि एनडिएफबिखौ सापर्ट होबोनाय, सोरबा अभाराव मावबोनाय बिथांमोनहाथ' एकाउन्टआनो गैया। दिनै गोदान लिस्ट होदों माखासे मानसिफोरनि। दिनै बिथांमोननि एकाउन्टआ जानानै बिथांमोना मोनगोन ना मोना? दिनै गोबाङानो बे रांखौ मोनाखै। अब्ला बोरैहाय बिथाङा बुंनो हाखो जितु मान्थलि मोननांगौ 6,000 बेखौबो बिथांमोना मोनगासिनो, आरो 4 लाखै जितु होनो नागिरदों बेबो प्रसेसा जागासिनो। दिनै एसेबांखिनिखौ जोंनि एनडिएफबि सोद्रोमा बा केडारफोरा लुगैबाय थायामोन। जितु बिटिआर सुक्तिजों माबा मोनसे जितु दिनै 1500 कोटि बेखौ फोरमायबायब्ला बा घोषणा होबायब्ला जोंनि बिटिआर सुक्तिनि मुङाव, दा बे रांखौथ' बिटिआर सुक्तिजोंनो लोगोसे मोनफानानै इमप्लिमेन्ट खालामनायनि खोथाखौथ' दोनथ', इमप्लिमेन्ट जानाय जायि बेखौ दोनथ', दिनै बे जितु सुक्तिनि गेजेराव 1500 कोटि बे जि रांखौ बुंदोंमोन बेखौ मोनोब्लाथ' गासै सेंग्राफोरनि रिहेबिलिटेसन माखासे जितु मोननो गोनां मोन्थाइफोरखौ जों मोननो हासिगौमोन। नाथाय बिटिआर सुक्तिया बहा? दिनै सुक्तिनि मुङावल' मुं। दिनै नोंथांमोना मानगोनां दिपेन बर' नोंथांमोना जितु बेबायदि खोथाखौ बुंदों, नोंथांमोना सानग्रोनानै जोंनि एनडिएफबि लिडार बा केडारफोर मोनदोंना मोनाखै सोंनानै नोंथांमोना सावरायलायनाया गाहाम जागोन। आरो गोजोन्थों, बेसेनोसै आंनि बुंनो गोनाङा।